ওয়াতেই ৭ মেচিনি পাইথাগো দিল্লিও সগৈখা ডেভিড মুরাসি खोना सेप्टेम्बर दालनि चुकु सालमारियो दिल्लियो तिप्रासा रकनि मानथाय सकथाय ट्रिपार्टाइट इमप्लिमेन्ट खालायना बागै सिट एन्ड डेमनस्ट्रेशन खालायना थाङै दंगो डेभिड मुरासिनि अखरां तिसामुंग अचबाबो आम्बासा सब जोनाल चेयरमैन कुसुराइरियां दला जोनाल चेयरमैन प्रेमलाल मलसम डेभिड मुरासिनो लगेरिना बागै चुबाना बागै दिल्लियो थाना बागै लामलायखा तांसालो कक्टमाथुमनि बेसकांग दलाई जोनाल चेयरमैन प्रेमलाल मलसम शाखा आम्बासा सब जोनाल चेयरमैन कुसुराइ रियांबाई कक चाबै रांकरै फनो बयनिखानि लागाय नाबै फ्लाइट टिकेट दानलायखा दिल्लियो थानानि डेभिड मुरासिनि खरांथि सामुंग लगेरिनानै ट्रिपार्टाइट इमप्लिमेन्ट खालायनानै सानमुं सानै दिल्लियो कतरखे खरांथि सानानै थांगै दंगो डेभिड मुरासि बनो लगेरिना बागै रांकरै फनो लागाय नाबै फ्लाइट टिकेट दानै दिल्लियो थानानै लांरेखा आम्बासा तिप्रामथा बदलनि वारियार्स शिरग्राग्र दलाई जोनाल चेयरमैन प्रेमलाल मलसम शाखा शाकनि मानथाय मानिया शाक चबा खालमा थानाय आगिनि जराबो मिजोराम मेघालय आसाम सिमिसे एडिसि तंमानि आबुनि आगुलो त्रिपुरा हाकिनि तिप्रासारक चबा खालमा बिसि चिजनि चिजार चबा खालमा उलुसे त्रिपुरा हास्यो एडिसि मानसिउ सागो पुइतो तंखे थांचा तंगै चबा खाइके चिनि मानथाय जे माननाय शाखा दलाई जोनाल चेयरमैन प्रेमलाल मलस तै जे थांबाय आरो बरगनबो नगो आटुक तंतै लगेरिनि तबखा दलाई जोनाल चेयरमैन प्रेमलाल मलस दिनै 8 सेप्टेम्बर सोमबार आपने संजत साइमन्ना चिनी दफानो थांनायनि बागै जे पैदल यात्रा चिनी डेभिड मुरासिनि नेतृत्वे दिल्ली सगैखा खाना पीसफुली सीट एंड डेमनस्ट्रेशन नंनाय जंतर मंतर जोंबो एसे त्रिपुरासानि अंगै आसुगै तंगैमैया आम्बासानि हयते आनि सबजोनाल डेभलपमेन्ट कमिटिनि चेयरमैन बरम गोनां कुसाराय रियां ताई आंबो खरकसा दलाई जोनाल चेयरमैन तथा बर्टिसेन आम्बासा तिप्रामथा ब्लक प्रेसिडेंट इंगै ओ चबाओ जोंबो चुबानाय हिनै स्टेप नाजाक काई चिनि लगे तंगो ताबुक चिनि वारियार्स गोबांमा जोंनो ताबुक लामसकजाक 4-5 जन फाइनाय ब्रक आगरतला एयारपोर्ट जरा जोंनो तनैरि फाइनाय एरपरे फिरकनाय कक तो मुसुं सानानि मुसुङो दफानि बागै जों सेक्रिफाइस दङ आबो आपने संबो साइमानो काई चिनि लोकेलनि ब्ररबो जतनो साइमानो जों दफानि बागै सेक्रिफाइस फाइनायनि उसुबिया चिनि राबार बागान बन्द रिफानो जों दफानि बागै सामुं खायनायनि बागै रेडि दङ जिनि रां फैसा करि हायफानो जिनि सबजोनाल चेयरमैन बाय सालायै बयनि थानि लाकाय फाकाय नायफानो जों फ्लाइट टिकेट तानै जे खोनानै जे पीसफुल सीट एंड डेमनस्ट्रेशन न जिनि मानथाय जिनि अधिकार जिनि ट्रिपार्टाइट जे चुक्ति आब्रक इमप्लिमेन्ट खायासाक ओ चबाव जोंबो लगेरनाय हिनो जों स्टेप नाजा बते आशा दं बखाव और दिल्लियाव थाङै बतेरक मानथत जिनि आशा तो मनो चबा वाइसाबाय थागै इंया जों माया सांनो जों मा चेकलेकनाय आपने संजतनो साइमानो जे चिनि हास्ते ओ त्रिपुरा हावो कुनु एडिसि करै मिजोराम दङ मेघालय तै निनि आसाम तीनटा तै त्रिपुरा कुनु एडिसि करै दंमानि आबनो चिनि अक्रारक नगेन्द्र जमातिया रावकुमार रियां तै गोबां विजय रांखल तेके सुरु खयै जिनि सिनिया रविन्द्र सं निनि सामाचरन त्रिपुरा सं ब्रक सानमानि बिसिंतिनो जों तिनि त्रिपुरा ट्राइबल एरियास अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल मांखा 17-18 बছর आंदोलन खालामनानै परे जों त्रिपुरा मथारक आंदोलन खालामनानै तो आपने संजत साइमासिमि किन्तु जिनि होप दङ जिनि आशा बिसास दङ जों थानसा दङै जुदि आंदोलन खायखांखाय आबो सिउर फ्रुटफुल अंनाय आबो जिनि आशा बिसास जिनि आंदोलन जगला किन्तु जों जे तिनि अर उद्युक्ता नामानि जों एस ए त्रिपुरासा हिसाबै जों योगदान खायनाय आबो कुनु कालारिया आबोनि बगायनो जारा तंनाय रखबो ब्रंनो जों अबगो जानि जार एरियाव दंगै नरकबो आचुक तुति फनो जोंनो सापर्ट खायथुं ताई आबो सिमि बुया नरक साइमानखाना आनि आम्बासा 47 त्रिपुरा मथा जे पार्टी ऑफिस बागमाराव तिनि चिनि वारियार्स रक प्राय 20 जननि